Hi guys, आं थांमोन बयखौबो गिबियावनो खुलुमहरग्रोबाय आं दिनै क'क्राझारनि जि जायगायाव जोंनि उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथै सह'खौ फबदों बे जायगायाव आङो थांदों आरो थाङै आं सफैबाय दायो आं नोंथांमोननो देखायनो नागिरदों बे जायगाया जाबाय दतमानि थुलुंगाफुरि होननाय जायगायावहाय उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथै सह'खौ फबदोंमोन आरोना बे गोथै सह' जेराव फबदों बे जायगाखौ आं नोंथांमोननो देखायलांनोसै मानो होनबोला बे जायगाया बिराद गोदो मोनसे पार्क बनायबाय आरोना पार्क दायो बे पार्कआव बिराद बरिया बनायखादों आरो बे जायगायावहाय माबायदिहै सिस्टेमाव बनायदों आरो माबायदिहै बे डेभेलप खालामदों माबायदिहै डेभेलप मोजां माने बिबारफोर अनेक माबा खालामदों बेफोरखौ आं नोंथांमोननो माने देखायनोसै आं थांनोसै आरोना रायजोफोर बिसथिं थाबायलांनोसै आङो बाब मोजां नांखादों बेफोर गासैबो दायो हाग्रा दंजोबो बेखौ लासै साफा खालामगासिनो दं आरोना ओमफ्राय वालखौलाय होजोबखाबाय नै स्कुल कलेज थांजोबगोन बिथिं एकदम माने आरो बे खाथियावनो माबा दोङो उपेन्द्रनाथ ब्रह्मनि कलेजा बेवहाय अफिस मोनसे लाइब्रेरि बनायना दोनदों खिन्थु बेखौ अपेनिं खालामाखै आरोना लामाफोरानो मोजां माबाखाबाय आरो जिङावहाय फुरा दंफां दंजोबो आरो बिनि माबाया माने वाला एसे बेलेग ना वाला एसे गोदो रोजा बनाय भितरावहाय मा सिस्टेमाव बनायदों बेयावनो माने जोंनि बर'नि पलिटिकेल लिडारफोरा आरो बर'नि गिदिर माने मेलेमजिबिफ्रा फैनानै उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथै सह'खौ फबनाय जायगायावहाय बिबार बावफायो आरोना बोसोराव खेबसे जोनोम सानाव आरो थैनाय सानावहाय जायगाफोरा बिराद मोजांखा दंफांजोंनो माने फुल नांथाजोबनाय दतमानि थुलुंगाफुरि होननाय जायगायाव दोङो बियो माने गासैथिंबो माने एकदम माने बे जायगाया बिराद साफा मोजांखा गासैथिंबो माने गभर्नमेन्टनि अफिसफोर दंजोबो आरो बे जायगायावहाय जोंनि बर'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ बे जायगायावहाय फबनाय जादों आरोना आं नोंथांमोननो देखायलांसै नै नों बबेथिं थाबायनो गासैथिंबो माने पाका बनायना होजोबखादों नै आं थांबाय थानोसै बेफोर दंफाङा मा सिस्टेमनि दंफां बेलेग आरोना एकदम मोजां नांखादों जायगाफोरखौ साफाखा बेयावहाय सफैबाय आंनि उपेन्द्रनाथ ब्रह्मनि स्टेचु एसे गोसोम नुदों आं साइड थांसै र' नै बेयावहाय इपिग्राफ अफ बड'फानि जि जिउ जारिमिन लिरनाय दङ बेयावहाय आरो बिनि गोजौआवहाय नै उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुर्ति मुसुखा नै आं एसे फुंनि समायाव दङ आरोना बेयाव रायजोफोर बियो खिन्थु उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथै सह'खौ फबनाय जायगा नङा बियो मोनसे उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मोनसे पार्क हिसाबै माने बेयाव खालामना होदों बेखौ खिन्थु आं दायो थाङै खिथिगोन जि जायगायावहाय उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ फबदों बे जायगाखौ आं दसेनि उनावनो खिथिगोन रायजोफोर दायो बियो मोनसे उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ फबनाय जायगानि मोनसे श'सो बियो रायजोफोर माने उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थैनाय फबनाय जायगानि पार्क हिसाबै बेखौ श' खालामदों बिदों आरोना बेबायदि खिन्थु बियो फबनाय जायगा नङा फबनाय जायगाखौ आं दसे उनाव खिथिगासिनो दङ बिराद मोजां माबा खालामखादों आरोना एकदम मार्बल होजोबखादों आं एसे देखायगोन र' दायो उखिनानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथै सह'खौ फबदोंमोन बे जायगायाव आङो थांबाय थानोसै नै बिथिंहाय थांनांगोन आं थांबाय थादों गोदोर एरियाबो गोदोरखा आरो बेयाव जिरायग्रा हायग्रा अनेक बनायना होदों आरोना दासो माने बनायफाय थादों जाफुङाखै आरोना हाय गाइस आं सफैबाय नै जेराव जोंनि बर'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ फबनाय जाबाय बे जायगाया बेनो बे गोथार जोंनि जायगा जोंनि बर' हारिनि थाखाय बे गोथार मोनसे जायगा बेनिखायनो बेखौ जोंफोर जेब्लायबो मान बावनांगोन सन्मान होनांगोन मानो होनोब्ला बे गैयाब्ला जोंनि बर' माहारिफ्रा उगुल थुगुल जानानै थाजोब्बायमोन रावबो बर' माहारिखौ माने फसंग्रा रावबो गैलामोन बे हिसाबै माने जोंफोरो मान होनो रोंनांगोन सन्मान लानांगोन आङो एसे थांनोसै गोजौआवहाय नै बेयावनो आं सफैबाय रायजोफोर बे जायगायावनो जोंनि उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथै सह'खौ फबदों जेराव जोङो नुनो मोनो अनेक जायगायावहाय माने उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ नाथाय बिनि गोथै सह'खौ जे
जेराव फबदों बेखौ जोंफोर नुनो मोनाखैमोन दिनै आं नोंथांमोननो देखायबाय बेनो जाबाय उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथै सह'खौ जेराव फबनाय जायगा बे जायगाया जोंनि थाखाय पबित्र जायगा मोजां जायगा मानो होनबोला इसोरा बिनो बोर हरदोंमोन जोंनि बर' हारिखौ मोनसे जाथिखौ फसंनो थाखाय दिनै बे जायगायाव आं सफैबाय रायजोफोर बेफ्रोमबो बेयावहाय आलारि बाथिखौ सावना होनाय जायो सावना बेयाव जोंनि बर' स्टुडेन्ट इउनियननि फ्लेगखौ होनानै ओंखारदों सानफ्रोमबो बे बुस्थुआ थागोन जेब्लानोखि संसारा जोबा बे समहालागै बे फ्लेगआ थागोन आरो बिनि गोथै सह'नि जिथु आलारि बाथि सावनाय बेबो थागोन लोगोसे बे मोनसे जोंनि बर'फोरनि थाखाय साननो गोनां आरो खालामनो गोनां मोनसे मान बियो आं दिनै नोंथांमोननो बे पबित्र स्थानखौ खिथिबाय आरो बेयावहाय रोजा रोजा मानसिफोरा फैनानै थाङो बेनो आरोना आं एसे देखायबाय आरो बेबायदिनो आङो मोजां मोजां जायगाफोरखौ नोंथांमोननि थाखाय लाबोबाय थागोन नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय जिं जिं बिबार गायजोबदों आं साइडआवहाय थांनोसै मोजांखा बेफोरो नै हाग्राया जि प्लेन ओंखारो बिराद बरिया बनायखादों ब्रिजखौबो एकदम माने कालार होखाबाय माने आरो जेसेबां जानांगौ जाजोबाखै जिथियानो जाजोबगोन माने बिराद मोजांसिन नांगोन आरो ना फिसाहै दोङो मानसिफोर थांलाय फैलाय खालामनायनि माने पार्कखौथ' बेयो मोनसे पार्क हिसाबै माने मोनसे स्टाइलाव बनायदों ब्रिजखौबो मोजां नांखादों आं एसे हाबलांसै गोजौआवहाय हाबबाय आं गोजौआव थांबाय साफा नांखादों आरो ना यावनो जिरायग्राबो बनायना होखादों मोजां नांखादों आरोना गुल बनायखादों जिरायबाय आङो स' गाइस बेनो आरोना उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ जेराव फबदों बे जायगायावनो आं सफैबाय आरो बेनो जायगाया बिराद गिदिर मोनसे पार्क बनायखादों आरो बे पार्कखौ माने कमप्लिट जायाखै माने बनायबाय थादों आरो दासो ना बिराद साफा मोजां जागोन उनाव आरो बिराद मोजां जागोन दायो जि बनायनांगौ बनायबाय थादों आरो एकदम क्लिनखा आरो मोजां नांखादों नोंथांमोना जुदि फैयाखैब्ला फैदो माब्लाबा फैबाय स' गाइस बिदिब्ला आं भिडिअखौ बेसेबांनो दोनथ'नाय जाबाय बाय